हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर एसे लेट जाबाय मानोना आं दाखालि मोनसे फरामाव थांदोंमोन आरो लोमजागासिनो दङ। बेनिफ्राय आं एसे दासान्दि भिडिअ खालामनो हायै जादों। दा आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिसआनो होनजायो टुइट खालामनाय जे रिजाल्ट नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आरो बे रिजाल्टआ जाबाय एसआइनि एभिइउबि आरो एफिआरअ आरो लोगोसे कनस्टेबल एभिइउबिआव। दा नोंथांमोननि आपकामिं रिजाल्टआ फैनो गोनां आरो बे रिजाल्टआ नोंथांमोना दा बावैनो फैसिगोन। दाथ' मिथिखादों नङा होमबा जेरै साइडआ मेनटेन्स जागासिनो दङ आरो बे साइडआ मेनटेन्स जानाया गासिबो अके जायोब्ला नोंथांमोननि रिजाल्टआ पाब्लिश जागोन आरो नोंथांमोना गाव गावनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन। दा बेखायनो नोंथांमोना पजिटिभ आपडेटआ बेनो जे डिजिपि बिथाङा टुइट खालामबाय जे नोंथांमोननि साख्रिया जुलाइआवनो गासैबो मोनजोबनाय जागोन आसाम पुलिसाव। दा बेखायनो नोंथांमोना रेडि जानाया जोबोर गोनां आं होनना सानो। दा बिदिब्ला लोगोफोर डिजिपिनि जों टुइटार एकाउन्टाव फैयोब्ला मोनसे लेटेस्ट आपडेट होदोंमोन आं एसे लेट जाबाय मानोना आं खिथाखाबाय लोगोफोर एसे देहाया एसे प्रब्लेम जागासिनो दङ बेनिखायनो भिडिअ खालामनो हायाखै आरो भइसआबो फैया जादों। दा बिदिब्ला बेवहाय मोनसे जेनेरेल इनफरमेसन हरनाय जादों आरो जे नोंथांमोननि एसआइ आरो लोगोसे कामान्डु बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबल बे मोनथामनि साख्रिखौहाय जुलाइनि जोबनायथिं एबा लास्ट उइकआव जुलाइआव होगोन होनना बुंदों। बेखायनो नोंथांमोना माखासे स्टेपखौ नेबावनांगोन जे जोंहा थायो जेरै काट अफ फैनांगौ थायो आरो लोगोसे रानिं खालामनांगौ थायो। रानिं होननाय लोगो लोगो एसआइनि रानिं दङ बेनिफ्राय जोंहा साइक' टेस्ट दङ कामान्डुआव आरो लोगोसे भाइभा टेस्ट दङ एभिइउबिआव। दा बेफोरखौ गासैखौबो कमप्लिट खालामखांनायनि उनावनो नोंथांमोननो जुलाइआव साख्रिखौ होगोन होनना बुंदों। दा बेखायनो नोंथांमोना नेथ'दो जेरै बेवहाय दंखायो अनगयिं एसआइ लेभेलाव अके बेवहाय दङ 626 भेकेन्सि बेनिफ्राय बिनि काट अफ फैनो गोनां दङ आरो काट अफआ बारा बुरजा थांनाय नङा जास्ट 40 प्लास थांगोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव भिडिअ खालामगोन आरो नैबे कामान्डु बेवहाय नोंथांमोननि साइक' टेस्ट गासैबो होनो मोनगोन आरो लोगोसे 2134 एभिइउबि बेयाव भाइभा दङ नाम्बार 5नि आरो एफिआरआवबो दङ। दा बेफोर गासैबो स्टेपआ जोबजोबनानै नोंथांमोननो होगोन होनना बुंनाय साख्रिखौ जुलाइनि लास्ट उइकथिं। स' नोंथांमोना जुलाइ आगष्टनि गेजेरावनो गासैबो साख्रिखौ मोनलांबाय थागोन आरो गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना अपसनखौ आरोबाव मोनबावनाय जागोन। दा लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ आं एसे भिडिअखौ सर्ट खालामबाय मानोना एसे प्रब्लेम जादों देहाया आं आसा खालाम नोंथांमोना बुजिदों जानांगौ। दा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव फैना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय।